পৌঁছানোর জন্য উভয় টিমে দর্শক, যত প্লেয়ার, যত ম্যানেজার, যত আরোহা দপ্তর, যত অফিসিয়াল কর্মী রঙ কবগো তাই কই মনোরগো সঙ্গ সহযোগিতা সহ আমাদের কমিটি কক্ষে জমা দেওয়ার জন্য ফুটবল যে সেংসাजांमानि बहु दिनै थेका सेंसाजाका दिनै फाइनाल बसुक पानि रंनो बसुंनाय चेना रंनो बसुक खानि आप किसा सेकना बेलाके हामबाय नरक मीडिया तिनि फाइमानजा फाइमानि बागै जों एनएजी स्पोर्ट्स कमिटि नंगै नरकनो लामसगो सिनेमा खेला चेंगमानि इंखे एफएम नकआउट फुटबल टूर्नामेंट 2023 फरिद मिया स्रिटी नकआउट फुटबल टूर्नामेंट मो चेंगजाखा थानाय 20 तारिख सेप्टेम्बर निसिमी सरी 20 अक्टोबर 20 अक्टोबर निसिमी चेंगजाकमानि तिनि फाइनाल मैच सोंनाय तिनि चंद्रनगर एफसी वर्सेस हिरापुर एफसी जों कप्लायिंनाय रंनो 20,000 प्राइज मानि रनाय तै ट्रफी दंनाय बंनि बागै तै रानार्स आप दंनि बागै 10,000 टाका प्राइज एवं ट्रफी दंनाय बंनि बागै हामबाय कयजन आरो बसुक दल नाराखना खेला नारा चिनर टोटाल 32 टा दल एको माने याचाक मायनै जों 32 टा टीम नति जों नकआउट फुटबल टूर्नामेंट आव जों चेंलायखा जों फार्स्ट टाइम और जों विगत प्राय 18-20 बोसोरनि परेव जों जागा टूर्नामेंट कायसे जों फुटबल खेला याफारि मालायखा जों थिनांगो आगामी दिनाव प्रत्येक बोसोरनो जों खेलानो जों नाराकनाय बा बजाय तन्नाय से आशा आकांक्षा नारागो तै नरकनि सहयोगिता जों ओगोखाय आशा खाय म 17 गोलागाती नवशांतिगंज बाजार पेकवारजला हायर सेकेंडरी स्कूल प्लेग्राउंड तिनि फाइनाल जे गानाय एका फाइनाल थांनाय बदल बियांनि बदल काका मखे एक्चुअली एकटा दल दङ विशालगढ़नि चंद्रनगर प्ले सेंटर ते दल सा दङ सिनि हिरापुर एफसी उभय दलनि बिसंग तिनि गंनाय खेलांनाय फाइनाल जारा कासानाय रं तिनि खेला फाइनाल खेलाव सा फाइ नारयनि सा फाइ मा जानाय सिनि तिनि चीफ गेस्ट बा इनॉग्रेटर दंनाय सिनि त्रिपुरा सरकारनि माननीय मंत्री श्री शुक्लाचरण नोवातिया ते दंनाय सिनि 17 गोलागातीनि एमएलए श्री मानव देव बर्मा ते दंनाय सिनि जम्पुइजला ब्लॉकनि बीएचसी चेयरमैन श्री वीरेंद्र किशोर देव बर्मा ते गुबुन ऑफिशियल आदमराव दंनाय हामबाय निनि सिनि मुं आनि मुं विक्रम देव बर्मा एनएजी स्पोर्ट्स कमिटिनि प्रेसिडेंट।